मोनसे खोथा आं बुंदों जाहाथे बेबायदि फालांगिजों सोलिया हगार ना अनारनो खोन्थालागि दा खोन्था मोनथिबायना जों जाथाया बोरै जामारनाय नैबे भिडिअआ हले डेन्जार दै आरो साफ्रोमबो यांस्टार इयुथ्सफोर बिमा बिफा जायफ्रा नायदों नायग्रोजोबालासिनो कमेन्टखौ होनो दानाजा आं भिडिअखौ गोबाङा नुखाबाय अब्लाबो आं नैबे भिडिअखौ देखायगोन आरो मोनसे बिनिफ्रायबो डेन्जारसिन आङो बुंनो थांबावगासिनो दङ बुंनोल' नङा आं देग देग मेगनजों नुनानै आं जेबो खालामनो हायाखै मानो बोरै जादों बियो नैबे भिडिअनि उनाव आं थारैनो नोंथांमोननो खिथागासिनो दङ खोबसे ब्र नंगौ बेवथा र' बेवथा र' नंगौ बेवथा कब से चल रहा था ब्रो क्या हुआ नहीं हुआ नहीं है कुछ नहीं है जस्ट बात करने के लिए आया है हम लोग कब से नहीं ब्रो मेरा फ्रेंड है बेस्ट फ्रेंड है मतलब रिलेशनशिप में नहीं है हाँ रिलेशनशिप में है कितना दिन हो गया ऐसा हम लोग को हो रहा है कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन कितना दिन हुआ है कब से उसको पूछो आपका फ्रेंड बोलो नहीं उसके बाद रुको तुम इधर रहो ना ओके ठीक है मैं उधर ही है हाँ बोलो उसको कहाँ से हो आप गुवाहाटी से गुवाहाटी से है हम भी गुवाहाटी से है ओके उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया आपका फ्रेंड से पूछो भैया फ्रेंड से नहीं है ये मेरा घर का आदमी है ठीक है ओके घर के आदमी है मैं इसलिए आया हूँ ठीक है घर का आदमी है मैं इसलिए आया हूँ कितना दिन हो गया नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलोर में 2 इयर्स हो गए 2 years हो गया किधर गया वो किधर ठंबा और उसमें कौन है इसमें कौन है बोलो उसको पे उसमें और कौन है बोलो उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज वो तो एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ पे रुको मैं पूछ रहा हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है तो टाइम पास है टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा हो ही नहीं सकता है इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो मालूम नहीं है ना मालूम है जो थोड़ा देर पहले बात किया था मैं बात किया था तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है ठीक है इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है फ्यूचर कैसे होना है ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है ठीक है टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा इसके अंदर कौन है बोलो ठीक है सुषमी टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई अच्छे से बात करो ठीक है टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है ठीक है टाइम पास तो बिल्कुल मेरे सामने हो ही नहीं सकता है राइट ये तो बाहर है बेंगलोर है चल सकता है मजा माने ये हो सकता है ठीक ये है कब से चल रहा था उसको देखने के लिए आया था मैं आया है यहाँ पे बीच में तुमने घुसा था ठीक है उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है बताओ थोड़ा कुछ नहीं बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो उसका एक बच्चा भी है मालूम है तुमको नहीं ऐसा वो शादीशुदा है हाँ मालूम है बोल रहे हैं मोनसेनि खोथा नङालै समझ गए जे जेबो नङा जास्ट सोंनो मोनसे खोथा आं बुंदों जाहाथे बेबायदि फालांगिजों सोलिया हगार ना बाथ्राखौ खोनासंग्रोलाय लाइथो उन नोङो बेजों गोसोथोलायो होननानै मोनथियोना मोनथिया मिथियो जोंनो माथो होननो हानाय बेजों गोसोथोलायो होननानै मोनथियोमोन दा नोंनि खाथियाव मानो बियो अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों हा नोंथ' बिनि क्ल'ज फ्रेन्ड नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों बियो मा फैनो नोङो बिनि लोगो मोनथिबायना नोङो बिनि लोगो खोनासं मा जादों बिसोर मा खालामनो सुसुबाय आङो अनारनो खोन्थाहैदों अनारनो खोन्थालागि दा खोन्था मोनथिबायना जों जिखुनु जा नोंथांमोना भिडिअखौ फेसबुकफ्रावबो गोबाङावबो नुखाबाय जानांगौ आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना मोजां हाबा मावगासिनो दङ
जों एप्रिसिएट होयो नट अनलि बेंगलर जेराव दिल्ली मुम्बाइआवबो गोबां बिदि एस'सिएसन जोंहा बर'नि दानानै दोननाय दङ एबसुनिबाबो टिम थागोन बैसोरबो बिदि मोजां स्ट्रिक्ट एक्सन हाबाफारि मावोब्ला निस्सय जोंनि बर' लाइमोनफोरा एसेब्लाबो 100% कन्ट्रल खालामनो हायाबाबो एसेब्लाबो खायफा गिगोन होननानै आं सानो आरो गिया गिखाया बिदि थायो नाथाय कन्ट्रल एसेबाबो बिदि खालामबा बिदि खालामो हायनै एसेब्लाबो बान्दो जानो हागौ होनना आं सानो बिनि गेजेरावनो नैबे जाय ब्रादारमोन जायफ्रा भिडिअ लादों एसे हिन्जावफोरनि आयेना एसे बेलेग जायो दै बेखायनो आयेनफोरखौबो जों मालाबा नायनांगौबो जायो नालाय मोखांखौ हायोबा केस लायै केस रिभिल खालामनाङा आरो माखासे मानियाव गामिया अबेनि डिस्ट्रिक्टखौ सोंबाय गामि बेफोरखौ अबेबा केसाव सोंजाया बेफोरबो दाय जायो इसिबां गिदिर केस नङा अबावबो डिफेमनि थाङो आरोना बेबायदि ओमफ्राय लोगोसे नैबे माब्रै जादोंमोन नुखाबाय लोगोआ खाथियाव थाबाबो लोगोआ जेबो बुंनो हायाखै बिमा बिफाफ्रा सानो गासैनाबो आंना फिसाया गोजानाव थाहैदोंबाबो मोजाङै दं मोजां फरायदों मोजां खामानि मावदों नाथाय सिं सिं जे माबायदि आखल बिमा बिफाया नुवा सोरबा बुंनानै होयोब्ला उल्था बै बुंग्राखौसो गाज्रि मोनगोन रायगोन बेबायदि जोंनियाव सोलिगासिनो दङ जेखियानो जाया नाथाय बेफोर मानो मैया आंबो बिदिनो जादों आं जेब्ला मेघालयानिफ्राय सासे आदाया जों ज' थांनायाव आखाइया बेना लोरिबाय नालाय गोलैनानै इमारजेन्सि लाबोफिनबाय क'क्राझार मेघालयनिफ्राय जोङो एसे मुलि माबा स्प्रे माबा माबि होनानै ओमफ्राय थुब्लाव आदानावहाय बोबाय माबाय एसे दिनै सानाया मोजां जादों दा एक्सरे खालामफिननो थांदों बेखौ लाबोखांनानै आरो थुब्लावबो ओमफ्राय सासे लोगोखौथ' मिथिगोन नोंथांमोनाबो नाम लाबा आं सानदोंमोन गौरां बेलायावनो थांसै नामा बेदर संनायाबो मोजां जायासै जोंना एसे बेदर जाहैनो ओमफ्राय बे लोगो सासेया बुंबाय उमुक रेस्टुरेन्ट बा बार टाइपआवबो मोजां आंथ' मालाबाबो हाबफैफेराखै थौ बिदिबा आरो माबायदि मानसि फैयो बे बाराव थांबाय आं थांनानै नुहैबाय थेंक गड जाय माखासे मानसिफोरखौ एक्स-हेन्डेड बे आदामोन नागिरगासिनो आरो जाय मानसिफोरना लिस्ट फट' दंदेरजोबखायो आरो माखासे जाय पुलिसफोरनियावबो इनफर्मा दंखायो बिसिनिया बैफोरबायदि मानसिखौ लोगो मोनहैजोब्बाय आं मा खालामबावनो एमजिया स्रिं स्र' सिरि मोसाग्राफ्रा मोसादों लोंग्राफ्रा लोंदों जाग्राफ्रा जादों दा आंबो बेदर मोनजागोन होननानै थांबाय नुहैजोब्बाय आद्दाखौ नुनायनि उनाव मा जाबावबाय मा खालामबावनो एमजिया हारसिंनो सोरखौबा लेंहरनो नाय ना मानो नाय थ' आंजोंहाय सोरबा जायफोर नागिरजानाय बैसोरबो खायफा मानिया दै गासिखौबो होनाखै आं क्लस जाफैबाय बे समावहाय खायफा भिडिअ खालामहांदोंमोन आं थाल दंखायो CCTV फुटेजखौबो दाबो थांफिनबा मोनगोनदां बे जायगायाव ओंखायनो आंबो डाइरेक्टलि भिडिअ बानायदों सोर आंखौ भिडिअ लाग्रा आरो किसुमाननि मोखाङाबो दं आंनाव गोनांथार जायोबा मालाबा आं बेखौ रिभिल खालामगोन दामगोन आं बेबायदि जादों आरोना थ' आद्दा जेरावबो नै सोर मिथिनो ओंखायनो आं माने दुखु मोननानै आं सोंहरदोंमोन SP सारनावबो जे बारफोरा जे जोंथ' 9टा बेसेबांबाय थांदोंमोन नालाय इसिबां हर गेजेरसिम 10टाल'सिम खुलिनो टाइमिं होयोदां माथो बिनिबो ओरै बाहेर 1टा 2टासिम जाहैयोदां खायफाना बिदि आं खोनागासिनो दङ थ' बिदिबा जोंनि लाइमोनफोरा माबायदि जागोन बेबो जोंनि बर' मालिकफोरनि बारफ्रावनो बिदि जायोब्ला गाज्रि जागोन ना थारैनो खोथाया दुखु गोनां बाथ्रा बियो थ' लाइमोनफ्रा माबोरै थांनो नागिरदों बेखौ एसे आन्दाज लाबा गाहाम नामा बेफोरखौ लानो जोंहा माखासे आयेन आफादफोरबो दंमोन दिनैनि दिनाव बुंखाङोबा दुखु गोनां जायो जों गुथिराम बाथिराम जाम्बा जाम्था इउटुबारफोरा ओंखायनो आं SP सारजोंबो रायज्लायहरदोंमोन SP सारा बुंहरदों बेखौहाय एक्साइज डिपार्टमेन्ट नङाबा असिनो बुंहर असियाबो गैयामोन नाथाय गोजौनिफ्राय प्रेसार मोनोबा सार बांसिन मोजां जायो खामानिफ्रा होननानैबो आं बुंहरदोंमोन नाथाय बोरै मिथिनो मोनला दा नेक्स्ट टाइमफोरावहाय मा जायो मिथिलांसिगोन